आं स्टुडिअ मुस्रि गेरेमसा नार्जारि नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दायो फैदो गाहाय रादाबफोराव। भुटान सिमायाव थानाय देलायस्रि लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ दिनै बेखेवनाय जाबाय। तामुलपुर दखरा एबसुनि सनाथि मायथाइ बोसोरसालिया जथुमानि गाहाय खुन्थिया गायसनबाय। भिकि कौशल आरो केट्रिना कैफनि जुलि फोरबोनि थाखाय गं 45 हटेल बुक खालामबाय। भुटान सिमायाव थानाय देलायस्रि लावखार ओंखाम आरो देलायस्रि लावखार ओंखाम जाग्रा थावनि सामलाय आफादनि बिबानगिरिजों लोगोसे आलिपुर जाम्फै आफादनि बिबानगिरिफोराबो बाहागो लादोंमोन। देलायस्रि लावखार ओंखाम जाग्रा थावनि बेखेवनायजों लोब्बा लाखिनानै खुंफुंनो आरो मेलायाव MCLA बिजिरगोरा नार्जारिया गावनि बिबुंथियाव बुङो दि थांनाय 2 बोसोर नाङैनो कभिडनि थाखाय लावखार ओंखाम जाग्रा लोंग्रा दै बायदिफोरा आंखाल जायो। भुटाननि उद्योगफोराव थोजासे दै बाहायनायनि थाखाय काला नदियाव दैनि बिबाङा गोबां खम जालाङो जाहोन होननानै बिथाङा बुङो। भिकि कौशल आरो केट्रिना कैफनि जुलि फोरबोनि थाखाय गं 45 हटेल बुक खालामबाय। सानैनिफ्रायबो दासिम अफिसियेल जेबो रोखा खालामाखै, अब्लाबो बिथांमोननि जुलिनिफ्राय आलासिफोरनि थाखाय हटेल बुकिं खालामदों होननानै मिथिनो मोननाय जादों। 7 दिसेम्बरनि उनाव बिथांमोनहा जुलिनि फोरबोआव गोबां स्टाफफोरा बाहागो लाफैगोन। मख'नो गोनां दि भिकि कौशल आरो केट्रिना कैफनि जुलिनि खौरांफोरा थांनाय गोलाव समनिफ्रायनो खौरांआव थाबाय थादों। अब्लाबो भिकिनि बियानै उपासनाया बिसोरनि जुलिनि रादाबखौ नंखाय होननानै फोरमायदों। बिथांमोननि जुलिनि थाखाय गं 40 निबो बांसिन हटेल बुक खालामबाय। रिपर्टारनि बादिब्ला फावखुंगुर सलमान खानआ बिथांमोननि जुलिनि रिसेपसनाव 9 दिसेम्बर खालि फैनो गोनांमोन, नाथाय बिथाङा नुजाफैनो हानाय नंलिया। भिकि केट्रिनानि फेन्सफोरा बिसोरनि जुलिखौ उसुखुथुयै नेनानै दङ।